য'ত খালি দিবই খোজে কিন্তু কেতিয়াও ল'ব নোখোজে বা দিয়া আৰু লোৱা নাই তাত সন্দেহ থাকিবই সন্দেহ কৰিবই খালি যদি ময়ে দিব খোজো আপোনাৰ পৰা মই একো ল'ব নোখোজো তেতিয়াহ'লে আপুনি মোৰ ওপৰত সন্দেহ কৰিবই গতিকে যিবিলাকে নিজকে ডাঙৰ মানুহ বুলি ভাবে ডাঙৰ জাতি বুলি ভাবে আৰু উন্নত জাতি বুলি ভাবে তেখেতসকলে খালি দিলেই নহ'ব ল'বলৈও শিকিব লাগিব নহ'লে আপোনালোকৰ ওচৰত কোনে যাব আপোনালোকৰ লগত থাকিব কোনেও নাথাকিব মোৰ সন্দেহ কাৰণ উন্নত জাতি বুলি ডাঙৰ মানুহ বুলি জ্ঞানী মানুহ বুলি খালি আমালোকক দিব খোজে অসমীয়া ভাষা নকলে আমাক অসমীয়া নহয় বুলি ক'ব আমাক বেয়া পাব কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে নকয় গতিকে খালি দিব বিচাৰিলে নহ'ব ল'বও লাগিব UPPL आरो NDA खौ जोङो मदद होनो बाध्य जादों आरो कारना जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थिखौ जोङो पार्टी पलिटिक्स बा जोङो पलिटिकल दिगखौल' जों नायाबासिनो पलिटिक्स कोअर्डिनेशन बिल्डिं बर' माहारि दानायनि मोनसे बिसायख'थि हिसाबैसो जों नोजोर होदोंमोन कारण दिल्लीयाव जोङो 10 बोसोर बर' MP जों गोमादोंमोन क'क्राझार ST समस्तिनिफ्राय बर' MP जों गोमादोंमोन जों नुदों जे थांनाय 10-15 बोसोराव जायफ्रा रुलिंआव दं बिथांमोना 12 जन MLA दङमोन काउन्सिलाव मेजरिटी स्टेटआव मन्त्रि दङ थेवबो 10 बोसोर बर' अनाबर'नि जे राजखान्थियारि जे थासारि आरो जायफ्रा रुलिंआव दङ बिथांमोनाबो बेखौ हमथानो हायाखैमोन आरो हिरा सरनिया बिथाङा कम्युनेल पलिटिक्स बर' अनाबर' मोनसे आनरुलि टार्मल सिचुएशन भायलेन्सनि सिचुएशन क्रिएट खालामनानै बिथाङा देरहालांदोंमोन दिनै जों बेखौ फिदिंनानै जोङो मोनफिनबाय आरो बे जोंनि हारिनि थाखाय बर' माहारिनि थाखाय मोनसे देरसिन देरहानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि अस्तित्व आत्ममर्यादा आत्मरैखानि बिसायख'थि हिसाबैसो नोजोर बोनानै NDA खौ जोङो UPPL खौ मदद खालामदों गोबाङानो जोंखौ दुसिदों गोबाङा जोंखौ सोंखारिदों जोंहा बेयाव कुनु आक्षेप बा दुखु मोननाय जोंहा गैया कारण बाथ्राया बेनो जे NDA नि टाइमाव बड' पिस एकर्ड NDP एबसु UDP नि गेजेरजों जादों पिस एकर्डनि दफाफोरखौ रोखा रोखा आबुङै जों मावफुंनांगोन माखासे दफाया मावफुंजाबाय दिल्लीनि पार्लियामेन्टआव दिनै जोंहा स्टेट लाइक स्ट्राक्चार जि मोनसे काउन्सिल एसेम्बली सेगमेन्ट जोंहा काउन्सिल लेजिस्लेटिभ जि एसेम्बली दङ बिनि जि समस्ति 40टानिफ्राय 50% जोङो बानायनांगौ दानांगौ आरो जि पावर एन्ड फांसन 8टा जों एडिशनेल मोनदों बेखौ जोङो साबजेक्टखौ दाजाबनांगौ लोगोसेनो कार्बि आंलं ST हिलनि इशु आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्ट जि पेन्डिं जानानै दङ बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ आरो बे नोजोरखौ बोनानै पार्लियामेन्टआव BTR एकर्डखौ आइननि मर्यादा होनानै मोर एरिया एक्सटेंशन मोर लेजिस्लेटिव एक्जिक्यूटिव आरो एडमिनिस्ट्रेटिव जि पावरखौ बांहोनाय फाइनेंशियल पावर बांहोनाय सब्जेक्ट पावर एंड फंक्शन को बांहोनाय बेनो जोंनि जि बे एकर्डनि मेन ऑब्जेक्टिव आरो बेखायनो दिनैनि टाइमाव जोङो सानै दिनै MP जों मोननो हाबाय राज्य सभायाव रोनगोरा नार्जारी लोकसभायाव दिनै जयन्त बसुमतारी आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जि थांनाय समनि कम्युनेल पलिटिक्स दंमोन बर' अनाबर'नि पलिटिक्स दंमोन बे दिनै जोबबाय आरो दिनै शान्ति पिसफुल मोनसे परिबेश आरो बे पिसफुल परिबेशआव जोङो दिनै बर' हारि दानायनि दाफामफिननायनि निर्माणनि थाखाय जोङो आगान सुरदों दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि जि थांखि आरो उद्देश्यआ जाबाय बर' हारिनि आद्रा थानाय एजेन्डा इस्युखौ जोङो मावफुंलांनांगौ BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ शान्तिखौ जोङो जेब्लाबो बाहाल लाखिनांगौ एकर्डनि गेजेरजों मोननाय अनुष्ठान प्रतिष्ठान इनफ्रास्ट्राक्चार स्कुल कलेज इउनिभार्सिटी बेयाव जौगानायनि जिखिनि हाबाफारि दङ डेभेलपमेन्टेल जिखिनि एक्टिभिटि दङ बेखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन जोङो नोजोर बोदों जे दिल्लीनि पलिटिक्सआ सानै जि MP बर' हारिया दिनै मोनबाय बे जाबाय बर' हारि दानायनि पलिटिक्स जागोन
बेयाव कुनु पार्टी पलिटिक्सनि बाथ्रा फैनो नाङा आं बे बाथ्राखौ बुंदों काउन्सिलाव स्टेटआव गावबा गाव हानजाया पलिटिक्स गेलेगोन जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु दिल्लीयाव सानै एमपिआ जेब्लायबो बर' हारि दानायनि बिटिआर एकर्डनि आद्रा दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय आरो लोगोसे बर' हारिनि इस्यु एजेन्डाखौ लानानै बिथांमोना खामानि मावलांगोन जोंहा गोथौयै आत्मबिश्वास दङ आरो बेखायनो 10 बोसोरनि जि मोनसे जोंनि आक्षेप जोंनि जि खुद्रिनाय जोंनि जि गोमानाय बेखौ दिनै जों फुलफिल खालामनो हाबाय जों नुदों दि दिनै दिल्लीयाव रावबो मेजरिटी मोननो हायाखै एलायन्सनि दिनै एनडिएनि सरकार थार्ड टाइमनि थाखाय मदि बिथाङा दानो थांगासिनो दङ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो हारियाव जिखिनि जोंनि ओनसोलखौ बड'लेण्ड बिटिआरखौ जि जौगानांगौनि थाखाय गासै बिथिङाव मोनसे माने आबुं महरै बेखौ लांनांगौनि थाखाय कैबिनेट मिनिस्टार नङाबा मिनिस्टार अफ स्टेट दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो दाबि दैखांदों आरो जों दाबि लाखि आरो लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि मानगोनां चिफ आरो मानगोनां मन्त्रि आरो राज्य सभानि एमपि बिथांमोनखौ आं खावलायगोन दोलोखौ खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे एनडिएनि एलायन्स पार्टनार हिसाबै जाहाथे बेखिनि दाबिखौ लाखि जोंनिफ्रायथ' दाबिया थागोनानो आरो एनडिएनि जाय मुरब्बी नरेन्द्र मोदी आरो बिथांमोननि हानजाखौ जोङो दाबि दैखांदों जाहाथे बेखिनि मर्यादाखौ जाहाथे होयो बेजों लोगोसे जोंनि जौगानाया जाहाथे रोखा जायो बिसायख'थिया जोबलांबाय कुनु बेयाव भायलेन्स जायाखिसै शान्ति परिबेशनि गेजेरजों डेम'क्रेटिक बयबो एक्सारसाइजखौ खालामबाय आरो दिनैनि समाव नर्मेल मोनसे टाइम आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो हारियाव जिखिनि जोंनि ओनसोलखौ बड'लेण्ड बिटिआरखौ जि जौगानांगौनि थाखाय गासै बिथिङाव मोनसे माने आबुं महरै बेखौ लांनांगौनि थाखाय कैबिनेट मिनिस्टार नङाबा मिनिस्टार अफ स्टेट दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो दाबि दैखांदों आरो जों दाबि लाखि आरो लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि मानगोनां चिफ आरो मानगोनां मन्त्रि आरो राज्य सभानि एमपि बिथांमोनखौ आं खावलायगोन दोलोखौ खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे एनडिएनि एलायन्स पार्टनार हिसाबै जाहाथे बेखिनि दाबिखौ लाखि जोंनिफ्रायथ' दाबिया थागोनानो आरो एनडिएनि जाय मुरब्बी नरेन्द्र मोदी आरो बिथांमोननि हानजाखौ जोङो दाबि दैखांदों जाहाथे बेखिनि मर्यादाखौ जाहाथे होयो बेजों लोगोसे जोंनि जौगानाया जाहाथे रोखा जायो बिसायख'थिया जोबलांबाय कुनु बेयाव भायलेन्स जायाखिसै शान्ति परिबेशनि गेजेरजों डेम'क्रेटिक बयबो एक्सारसाइजखौ खालामबाय आरो दिनैनि समाव नर्मेल मोनसे टाइम बेखायनो आङो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद गौथुम साफ्रोमबो व्यक्ति आरो जायफोर राजखान्थि हानजा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बर' हारिनि आद्रा थानाय इस्यु एजेन्डानि सार्थ'आव हाबा मावलांनायाव बयबो जाहाथे खौसेयै गारांबोगोन बयबो जाहाथे खौसेयै गसंथागोन गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारहोनो हादों नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि